गोथार उपासनाखौ दैदेनलांनाय चिनामारी बेप्टिस्ट मण्डलीनि मानगोनां पास्टर, सफैनो हानाय गिर्जानि मानगोनां दिखन बर्डनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, इसोरखौ खुलुमनो सिबिनो फैनाय जोंनि B.B.C.नि आंनि कलिग्स आरो गासैबो इसोरनि बिसा नोंथांमोन, बयनिसिमबो बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन थुक्राझारनि जानानै जोंनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। हामबाय होनदों नोंथांमोना आंखौ नोंथांमोनजों लोगोसे इसोरखौ बाख्नायनायनि सानाव इसोरनि रावखौ सोलोंनो आरो बुंनो बे खाबुखौ होनानै हांख्रायनायनि थाखाय आङो नोंथांमोन साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ हामबाय होदों। इसोरनि रावाव थांनायनि सिगां आङो नोंथांमोनखौ आरोबाव हामबाय होनो गोसो जादों। जोंनि बे गिर्जाया B.B.C.नि गासैबो फारिलाइयाव जेब्लानो जोङो नोंथांमोनखौ खावलायनाय जायो, बेबायदिनो मिशन खामानियानो जा मानो, गुबुन गुबुन फारिलाइयानो जा मानो, गासैबो बिथिङाव जोंखौ मदद खालामफायनायनि थाखायबो हामबाय होनदों आरो जोंनि इसोरनि खामानि मावनायाव मेङाजासे प्रार्थनाजों जोंखौ मदद खालामफायनायनि थाखायबो इसोरनियाव प्रार्थनाजों मदद खालामनाय साफ्रोमबो इसोरनि बिसा नोंथांमोनखौबो हाजासे हामबाय होनदों। इसोरनि अननायजों, नोंथांमोननि प्रार्थनाजों, नोंथांमोननि होनायजों इसोरनि रायजोआ फेहेरजागासिनो दङ आरो नोंथांमोना जे दा सासे इसोरनि हाबा मावग्राखौ मोननै मण्डलीजों लोगो नांनानै थिनहरगासिनो दङ आरो फोरबोनि खामानिखौ मावदों, बिनि थाखायबो आं हामबाय होनदों आरो बेबायदिनो बांसिननिफ्राय बांसिन इसोरनि हाबायाव नांनानै थाफायनो थाखाय बयनिसिमबो थुलुंगानाय थाबाय। दानिया जोङो फैदो इसोरनि रावनि फाले थांनि। बिनि सिगां मेथाइ खननायजों मोसानायफोरजों जोंनो मोजांथारै इसोरखौ बाख्नायनायनि फारिलाइयाव दैदेनलांबाय। नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर थाबाय। नोंथांमोना दिनैनि हामबाय होनाय सानाव इसोरनि रावखौ सोलोंनो मोनसे सारिखौ आंनो होनाय जादों। बे सारियानो जाबाय हुदा बिजाब 10:21 सारि। हुदा बिजाब 10:21 सारि। बे सारिखौ नोंथांमोना आंनो होनाय जादों। गिबियावनो जोङो बे सारिखौ फरायनानै लानि। हुदा बिजाब 10:21 सारि। बिखौ साबाय सोंदो, नोंसोर गावसोरनि मेगनफोरजोंनो नुबाय, जायहा नोंसोरनि लागै गेदेर आरो सोमोनांथाव हाबाफोर मावबाय, बियो बे नोंसोरनि इसोरानो। 22 नोंसोरनि आजौ आजैफ्रा जेब्ला मिसर देशआव थांदोंमोन, बे समाव बिसोर गासै 70 मानसिफोरल' दंमोन। दानो फोरबो नोंसोरनि इसोरा आकाशनि हाथरखिफोरनि समान नोंसोरखौ सानथ्र'हायै खालामबाय। बे इसोरनि गोथां बायख'खौ बुजिनो फै जों इसोरनियाव प्रार्थना खालामो। गोजौ सोरगोआव थानाय महिमाजों बुंफबनाय इसोर जिहुवा आफा, जोङो नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों। दिनैनि बे दिनखौ नोङो जोंनि जिबनाव दान खालामनायनि थाखाय दसे सम जोङो नोंनि रावखौ सोलोंनो ज' जादों। प्रभु, नोंनि बायख'खौ नोंनि बिसाफोरनो बुंथिनो नोङो आंनो बे बिबानखौ होदों। इसोर आफा, आङो नोंनि बिन्दोआव गसंनानै दङ। नोङो आंखौ नोंनि पबित्र आत्माजों सुफुंनानै नों खोथा बुंदो। दिनैनि दिनाव नोंनि बिसाफोरनो नोङो मा बायख'खौ राननानै होनो इच्छा दङ, जायनो जेरैबायदि आशीर्बादखौ नांगौ, प्रभु नोंनो बयनोबो समानै राननानै होदो। बुंग्राया आं नङा आफा, नोंसो आरो नोंनि इच्छा बादि नोंनि रावा बयनिबो जिबनाव फैथोंसै। बे गुसुं आरज जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो। आमेन। इसोरा जोंनि जिबनाव गाहाम मावनाय, बिनि दैदेननाय, बिनि अननाय, बिनि बासायनाय, बिनि रैखाथि, बिनि अनजिमा गैयै जोंनि जिबनाव आशीर्बाद होनायखौ जोङो जेब्लायबो दिनै मोनफ्लायैखाय जों इसोरखौ हामबाय होआलासिनो थानो हाया। दिनै जे जोङो सानसे थांनानै थानो मोनदों, दिनैनि जे दिनखौ जोङो मोनदों, बेबो इसोरनिसो होनाय गिफ्ट। इसोरा जोंखौ दिनैबो थांनानै थानो होआमोनब्ला
दिनैनि दिनखौ जों मोननो हानाय नङामोन. Every day is a gift of God. सानफ्रोमबो दिनानो इसोरनि होनाय गिफ्ट. मोनफ्रोमबो हां लानायानो इसोरनि गिफ्ट. दा इसोरा जोंखौ अननानै दिनैनि बे दिनखौ होबाय. जोंनि न'खर जानायाव, जोंनि गथ' गथाय खांनायाव थांनाय बोसोरसे मानि 2021 मायथाइयाव इसोरा जोंखौ दैदेनबाय. बेनिखायनो मसेया हुदा बिजाबनि 10:21 इजराइलारिफोरखौ फोरबोनि नांथाव मावनायफोरखौ गोसोखांनानै साफाय सोनो थिनदों. जेब्ला जों ओंखारलांनाय 1:1निफ्राय नायो, जोङो नुनो मोनो इजराइल हारिफ्रा मिसर देशआव 430 बोसोर माब्रै लेंबैनांदोंमोन, माब्रै बिसोर खस्थ'जों जिउ खांनो गोनां जादोंमोन, माब्रै बिसोरखौ लें हिसाबै बाहायनाय जादोंमोन, माब्रै बिसोरखौ खस्थ'यै खामानि मावहोनाय जादोंमोन, इथा बानायहोनाय जादोंमोन, गेदेर गेदेर न' बां लुहोनाय जादोंमोन. गासैबो खामानिखौ गोब्राब बिबान होनानै मावहोनाय जादोंमोन. बाइबेलाव जोंनो मिथिहोदों जेब्ला इजराइल हारिफ्रा मिसर देशआव लोब बारायदों. जोङो दहाय 22 पदआव फरायनानै नुबाय 70 मानसिल' बे समाव थांदोंमोन. नाथाय इसोरनि बोर इजराइल हारिफोरनि सायाव थानायलाय मिसर देशआव जेब्ला बिसोरो लोब बारायदों, इसोरजों मन'नित खालामजानाय इसोरनि मानसिफोरा जेब्ला बोलोगोरा जादों, बे समाव मिसरारिफ्रा गिनो हमदों. बेखायनो फाराव राजाया हुकुम होदोंमोन जे जेसेबांनाखि हौवा मानसि जन्म जागोन बिसोरखौ नोंसोरो बुथारनांगौ. बे समावनो मसेयाबो जन्म जादोंमोन. जाय समाव मसेखौ बुथारजानो गिनानै बिनि न'खरनि मानसिफ्रा नोलोनि ख' हेबनानै नील दैमायाव फोजाबहरनाय जादों. बे समाव बेबायदि गिलु बालु नासयनायनि गेजेरजों इसोरनि मन'नित खालामजानाय मानसिफ्रा बे देशआव जिउ खांनो गोनां जादोंमोन. बेखौ गोसोखांहरनानै आरो इसोरा जे बिसोरखौ मिसर देशनिफ्राय दैखोबोनाय समाव मानु गोरान फोथार बारियाव इसोरा बिसोरखौ बोरै दैदेनदोंमोन. हरनि समाव जोमैनि अर जानानै, साननि समाव जोमैनि खाम्फा जानानै सायख्लेम होनानै मिसरारिफोरखौ दैदेनलांदोंमोन. नांगौ समाव बिसोरनो माना गोग्लैनानै जानो लोंनो इसोरा जगायदोंमोन. नांगौ समाव बिसोरनो दाउसिनफोरखौ थिनहरनानै बिसोरनो बेदरफोर जाहोदोंमोन. जेब्ला बिसोरो गोजा सागरनि मोखाङाव दंहैयोमोन, जेब्ला इजराइलारिफोरखौ फरन राजानि सैन्यफ्रा बुथारनो एबा आक्रमण खालामनानै लांनो होसोबोदोंमोन, बे समाव इसोरा सोमोगोनां भाबै गोजा सागरखौ बुखावनानै गोरान लामा खालामनानै थाबायहोदोंमोन. बे गासैबो इसोरनि मावनायफोरखौ गोसोखांनानै मसेया गावनि इजराइलारिफोरखौ बुंदों, बिखौ साबाय सोंदो, नोंसोरो गावसोरनि मेगनफोरजोंनो नुबाय, जायहा नोंसोरनि लागै गेदेर आरो सोमोनांथाव हाबाफोर मावबाय. बियो बे नोंसोरनि इसोरानो, जोंनि जि प्रभु, जायखौ जों फोथायो, जायखौ जोङो फोथायनानै नाजावबाय. जोंनि इसोरा बेबायदि गोनां हाबा मावनो हाग्रा इसोर. गासैबो क्षमताया बे इसोरनियाव दङ आरो बे इसोरासो जोंनो सानफ्रोमबो नांगौखौ जगायनो हायो. बे इसोरासो जोंखौ दैदेनो. बे इसोरासो जोंनो थांना थानो थाखाय जोंनि जिबनखौ बियो दोननो हायो. जिबन फोलावनाय फुसुंनायाबो इसोरनि आखायावसो. बे इसोरा महान इसोर जानायखाय बे फोरबोआ जोंनि नांगौफोरखौ जगायनो हाग्रा जानायखाय, जोंखौ रैखाथि होग्राखाय, जोङो लामा दिन्थिग्रा इसोर जानायखाय आरो जोंनि बासायगिरि जानायखाय, गिबफोरनि 1:1 राजा दायुदना बुंदों, फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा. 5 पदआ बुंदों, 4 पदआ बुंदों, आङो खंखरफोरनि
दरसे दरलाबनि गेजेरजों थाबायब्लाबो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा मानोना बे फोरबोआ जोंखौ दिथा होनानै रैखाथि होनानै दैदेनलांनो हाग्रा इसोर जोंनो नांगौखौ जगायनो हाग्रा इसोर मानोना गासैबो धन सम्पदा इसोरनियावसो दङखाय गासैबो आशीर्बादआ सोरगोनिफ्रायसो फैयो होननानै जाकबआ जोंनो खोन्थादों बे इसोरा जोंनि आश्रय बियो जोंनि बोलो निदानाव थाबनो बियो जोंखौ हेफाजाब होनो हाग्रा इसोर जानायखाय जोङो बे इसोरखौ जोङो साबायखर होनो नांगौ बे इसोरखौ जोङो बाख्नायनो नांगौ बे इसोरखौ जों हामबाय होनो नांगौ मानसिया इसोरखौ हामबाय होनो गोब्राब मोनो जेब्लासिम जोङो बिनि अननाय आरो जगायनायखौ बुजिनाय नङा जेब्लासिमहालागै जोङो इसोरनि अननाय बिनि जगायनाय बिनि दैदेननायखौ जोङो बुजिनाय नङा बे समसिमहालागै जोङो इसोरखौ जोङो गमामायै हामबाय होनो हानाय नङा आरो होनो रोंनाय नङा दायो राजाया गिबफोरनि 116 12 फ्राय कमेन्टेटरआ बे गिबफोरनि 116 खौ दायुदानो लिरदों होननानै बुंदों बे लिरनाया गावनि गेदेर अभिज्ञताजों इसोरनि रैखाथि इसोरनि अननायखौ गोथौयै मोनदांनानै दायो राजाया बुंदों फोरबोआ जे आंनि जिबनाव एसेग्राब गाहाम मावबाय आं बिनि बदल मा होनो दायुदनि जिउ जारिमिनखौ जेब्ला जों नाहरो जि दिनाव दायुदखौ राजा अभिषेक खालामनाय जादोंमोन सामुएलनि गेजेरजों बे दिननिफ्रायनो दायुदनि जिबनाव गोबां अलखदनि गेजेराव थांनो गोनां जादों दायुदआ गोबां खैफोदफोरनि गेजेरजों थांनो गोनां जादों दायुदआ गोबां बिनि जिबनाव निराशा गोलैनो गोनां जादों साननो लुबैया जादों आरो बिनि जिबनाव बेबायदि खैफोदफोरनि समावबो जे इसोरा बिजों लोगोसे थानानै दायुदखौ इसोरा अभिषेक खालामनाय बायदि बिनि जिबनाव सोमोगोनां हाबा मावनायखाय दायुदआ सासे मेन्टालाव साधारन मानसिखौ इसोरा बोखांनानै गोलाव बोसोर रायजो सासन खालामनो बिबानखौ होनायखौ गासै बिनि जिबननि जाथायफोरखौ गोसोखांनानै दायुदआ बुंदों आं बे इसोरनि अननायखौ मोननायखाय आं बे प्रभुनो मा होफिननो बेखायनो आं दहाय बुंदोंमोन जेब्लासिमहालागै जों इसोरनि अननाय बिनि रैखाथि आरो बिनि जगायनायखौ जोङो मोनदांनाय नङा बुजिनाय नङा बे समसिमहालागै मानसिया गमामायै थार हामबाय होनायखौ जों इसोरनो होनो हानाय नङा थार हामबाय होनाय दानखौ जोङो प्रभुनो लाबोनो हानाय नङा जेब्लासिमहालागै जोङो इसोरनि अननाय बेनि जगायनाय बेनि रैखाथि बेनि दैदेननायखौ जों बुजिनाय नङा बेखायनो थार हामबाय होनाया इसोरनि जगायनायखौ मिन्थिनायनिफ्रायसो फैयो जेब्लासिमहालागै जोङो इसोरनि जगायनायखौ मोनदांनाय नङा बे समसिमहालागै जोङो इसोरखौ गमामायै हामबाय होनो हानाय नङा समाव जों मानसिया सानो आंनि मावनायजों आं मोनदों आंनि नाजानायजों आं गोरों जादों आंनि गियानजों आंनि बुद्धिजों आं खामायनो हादों समाव जों मानसिया जों साननो हमो जोङो समाव जों इसोरनि ब्लेसिंस इसोरनि आशीर्बाद जों बेखौ बावनानै थाङो गांसेनि इतिहासनि 29:12 इजराया बेबायदि बुंदों गासै धोन आरो सम्पथिया नोंनिफ्रायसो फैयो प्रभु गासैबो धोन सम्पथि बोर आरो फोरबोनिफ्रायसो फैयो सैथोफोरनाव इजराया बुंदों आं आरो आंनि रायजोफ्रा नंथारगौयै नोंनो मुङा मोनसेबो दान होनो हाया मानोना गासैबो नोंनिफ्राय मोननाय दानसो नोंनिफ्राय मोननायखौसो दिनै जोङो नोंनो होफैदों जों बुहुमाव खामायनाय मानसिफ्रा प्रभुनो जोङो मुङा मोनसेबो जों दान होनो हाया गासैबो प्रभुनिसो मुलुगाव नुनाय मानियानो प्रभुनिसो प्रभुनिफ्राय मोननायखौसो जोङो दिनै प्रभुनो होफैदों आरो बेखौ होनो थाखायबो जेब्लासिमहालागै जोङो इसोरनि अननाय
बिनि दैदेननाय, बिनि जगायनाय, बिनि रैखाथिखौ जों बुजिनाय नङा। जों ख्रिस्टियान जाब्लाबो, ख्रिस्टियान न'खराव देरब्लाबो जों इसोरखौ गमामायै जों हामबाय होनो हानाय नङा, रोंनाय नङा आरो होनो गोब्राब मोनगोन। थार हामबाय होनाया गोसो इसिंनिफ्राय जन्म जायो। गोसो इसिङाव बियो सुरु जायो। थार हामबाय होनायखौ लाबोनो थाखाय जोंनि गोसो इसिङाव सुरु जानो नांगौ। गोबां समाव जोंहा गोबां थायोब्लाबो जों होनो हायानो। जोंहा जेसेबां दङ बेजों खोथा नङा, आन्थाय बाथ्रा बेसो जों इसोरनि अननायखौ माबादि बुजिदों, इसोरनि दैदेननायखौ जों माबादि मोनदों, बेनि सायावसो जोंनि होनाया दिपेन्ड खालायो। जेब्लासो जों इसोरनि बोरखौ मिथिबाय, बे मानसिफ्रासो गमामायै जोङो फोरबोनो होनो हायो। बेखायनो बोसोन बिजाबनि 10:22 बुंदों, फोरबोनि बोरजोंसो नोंखौ धनी खालामो, मावख्रुबनायजों नोङो धनी जानो हाया। जोङो धनी जादोंब्ला जोंनि मावख्रुबनायजोंल' जोङो धनी जायाखै, बेयाव इसोरनि बोर दङ। नैबे इसोरनि बोरखौ जोङो मिथिनो नांगोन। मानोना इसोरा जेब्ला जोंनि सायाव बोर होगोन, जोङो जिखिया मावा मानो, जिखिया जों बेबसाय खालामा मानो, गासैयावबो साक्सेस जागोन। जोंनि गथ' गथायनि फरायनायाव इसोरनि आशीर्बादा थायोब्लासो बे गथ' गथायफ्रा गोरों गेदेर जागोन। आरो गोबां समाव जों नुयो मानसिफ्रा लेखा गोरों जादों, साख्रि मोनदों, इसोरखौ गियो जानानै बेबायदि गेदेर मानसि जायोब्लाबो ओंथि गैयि जागोन। बेखायनो जोंनि जिबनाव इसोरनि बोरखौ नांगौ, जायनि गेजेरजों जोङो सासे गेरेमसा बिफां जानानै जिउ खांग्रा बेक्तिफोर जानो हागोन। जोङो थार हामबाय होनाय दानखौ जोङो लाबोनो हागोन। आरो थार हामबाय होनाय दाना मानो जोंनि मावनायजों बियो नुजायो। थार हामबाय होनाया जोंनि मावनायजों बियो रिफ्लेक्ट जायो। बेखायनो जाकबआ बुंदों, मावनाय गैयाब्ला जोंनि फोथायनाया गोथै। जोङो गाव फोथायो होननानै जोंनि फोथायनायखौ जोङो मावनायजों जों देखायनो हायाब्ला, जोंनि फोथायनाया, जों जे फोथायनायाव मेच्युर जाबाय, इसोरनि अननायखौ मोनबाय, बियो प्रकाश जानाय नङा। बुहुमाव जन्म जानाय गिबिथि फिसाज्ला कहेन आरो बिनि फंबाय हेबेल, बिसोरो आदमनि फिसाज्लाफोरमोन। कहेननि प्रफेसना आबाद मावनायमोन। बे सासे आबादारि, सासे बेक्तिमोन। हेबेलआ बियो आबाद मावामोन, आन्थाय बियो जिब जुनार फिसियोमोन। मोनसे समाव बे सानैबो बेक्तिया, बिदा फंबाय सानैबो इसोरनिफ्राय गेदेर बोर मोननायखाय कहेनाबो लोब लोब धनी जालांबाय, हेबेलाबो लोब लोब बिनि जिब जुनारफ्रा बारायलांबाय। बेबायदिनो बिसोरो गोबां बेबायदि खामायनो हानायखाय सानैबो बिसोरो इसोरखौ हामबाय होनाय दान लाबोदों। कहेनाबो लाबोदों आरो हेबेलाबो लाबोदों। कहेनाबो गावनि मैगं थाइगंनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिनखौ प्रभुनो लाबोदों। हेबेलाबो गावनि साबसिननिफ्राय साबसिन बोरमा मेन्दाखौ प्रभुनो लाबोनानै बलिदान होफैदों। दानि बाथ्रा जादों, जागायजेननायनि जे 4 अध्यायनि 3-5 जेब्ला जों नायो, इसोरा कहेननि बलिदान होनायखौ नाजावाखै, आन्थाय हेबेलनिखौ नाजावदों। माखासे मानसिफ्रा बुंनो हमो, कहेनालायनो बियो सेमब्रा सेंथा मैगं थाइगंखौ लाबोनायखाय इसोरा नाजावाखै। आं सानो बियो बेबायदि नङा। कहेनाबो निस्सय साबनायनिख्रुइ साबसिन मैगं थाइगंखौ प्रभुनियाव लाबोदोंमोन। आन्थाय मानो कहेननि प्रभुनो लाबोनायखौ इसोरा हामजायाखैमोन? जानो हागौ बिनि गोसो, बिनि आखुथाय आरो बिनि नोजोरा
थिग नङामोन। नैथियाव जानो हागौ बिनि होनाया इसोरनि हास्थायनाय बायदि नङामोन। बियो इसोरनिफ्राय मोननोल' लुबैदोंमोन, गावनि मानसिक मानसिजोंबो इसोरनो होफैदोंमोन, बिनि गोसोआ इसोरनिथिं थिग नङामोन। बेखायनो इसोरा कहेननि इसोरनो लाबोनायखौ नाजावाखै। बाइबेलाव बेबायदि लिरनाय दं, बोसोन बिजाबनि 21:27 गाज्रि गोसोखौ लानानै दुष्ट मानसिफोरनि बोलि होनायखौ फोरबोआ मुगैयो। बेबायदिनो कहेनना गोसो गोथारै फोरबोनो होनो रोङैखाय इसोरा कहेननि दान होनायखौ नाजावाखैमोन। बाइबेलाव बुंदों गांनैनि करिन्थिनि 9:6-8 इसोरा रंजा बाजा होग्राखौ अनो। गोसोआव दुखु लानानै, आघात लानानै, गोसो लेक्सा जायै जों होनो बे नङा। इसोरनिफ्राय जों गोबां बोरखौ मोननायखाय हेबल बायदि रंजा खुसिजों गोथार गोसोजों प्रभुखौ जों हामबाय होनो नांगौ। गोजाम रदायाव आरोबाव जों मोनसे एग्जाम्पल नुयो। जागायजेननायनि 6 जेब्ला जों नायो मानसिनि पाप मावनायखौ बेयाव नुयो। जेब्ला 7 जोङो फैयो मुलुगनाङै दैबाना बे जानायखौ जों नुनो मोनो। इसोरा न'हखौ बुंदों, बे मुलुगनि मानसिफ्रा गासैबो गाज्रि जानायखाय आं बे मुलुगनि मानसिफोरखौ फोजोबस्रांसिगोन। इसोरनि बुंनाय बायदि न'हआ 300 फुट गोलाव, 50 फुट गुवार, 30 फुट गोजौ बे गंसे नाव बानायबाय। इसोरनि बुंनाय बायदि जरा जरा जिब जुनारफोरखौ नावआव सोबाय। न' आरो बिनि न'खराबो नाव सिङाव हाबबाय। इसोर बुंनाय बायदि जेब्ला 7:12 जों नायो 40 दिन 40 रात अखा हाबाय। बे 40 दिन 40 रात अखा हानाया 150 दिन दैया बे मुलुगाव लोमफावबाय। आरो बे 150 दिन फ्लाद जानाया राननो थाखाय बे मुलुगाव 180 दिन नांदों होननानै बाइबेला जोंनो खिन्थादों। थारमाने न'ह आरो बिनि न'खरा नावनि सिङाव 370 days 1 बोसोर सानबासो बिसोरो नावनि सिङाव बिसोरो थादोंमोन। जेब्ला बिसोरो नावनि सिङाव दङमोन मुलुगाव गासैबो हुलुम मुथुम दैजों। बे समाव न'ह आरो बिनि न'खरा सोमोनांथावबाबो इसोरनि जगायनायखौ मोनदोंमोन। गेदेर गेदेर जिब जुनारखौ नावनि सिङाव सोनाय जादोंमोन। बिसोरो निश्चय थोजासे रोखोमनि बेवहाय कुइन्टेल दैखौ बिसोर सोनो हायाखैमोन। कुइन्टेल जानाय मुवाखौ बिसोर निश्चय नावनि सिङाव दोननो हायाखैमोन। 370 दिन इसोरा जे बिसोरनो जाहोदों, जिब जुनारनो जाहोदों, लोंनो दै होदों। सोमोनांदों न'ह आरो बिनि न'खरा। माब्रै इसोरा बिसोरखौ बेबायदि अलखदनि समाव रैखाथि होखो, माब्रै इसोरा बिसोरनो जिब जुनारनो सोमोनांथावैहाय 370 days जाहोखो आरो लोंहोखो। इसोरनि बे रैखाथिखौ न'ह आरो बिनि न'खरा बिसोर मोनदों। जेब्ला 370 daysनि उनाव जेब्ला दैया रानबाय, न'ह आरो बिनि न'खरा जेब्ला खोरखिखौ दरजाखौ खुलिनानै बायह्रायाव फैयो, अब्ला बिसोर नुनो मोनदों जे हाब्रुआ गोरान जाबाय। आरो बिसोर रंजानाय गोसोजों प्रभुखौ बुंदों, अ प्रभु, अ लर्ड, नों बेसे गेदेर, अ गड, हाउ ग्रेट गड इउ आर। नों बेसे गेदेर, नोंनि अननाया बेसे गेदेर प्रभु। 370 days जोङो नावनि सिङाव दङमोन, नोङो जोंनो जाहोदों। 370 days जों नाव सिङाव दङमोन, जोंनो लोंहोदों, जिब जुनारनो जाहोदों। प्रभु नों बेसे महान। बिसोरो गोथार जुनारफोरखौ लानानै बोलि होदों। इसोरा बिसोरनि बाख्नायनायखौ, बोलि बावनायखौ नाजावदों। दिनैबो जोङो न'ह बायदि नाव सिङाव गैया जानो हागौ, जोङो नावआव गाखोआखै जानो हागौ, किन्तु थांनाय बोसोराव
365 days 365 दिन ईश्वरा जोंखौ बे मुलुगाव हुलुमुलुग दैनि सानि जोंनि बे बुहुमाव जोंखौ ईश्वरा दोनदों जोंनो गाननो जोमनो जानो लोंनो बिहोदों जेब्ला जोङो खैफोदाव थांनांगौमोन गोग्लैनांगौमोन एक्सिडेन्ट जानांगौमोन ईश्वरा जोंखौ रैखाथि होदों जोंनि न'खर खांनायाव जोंनि न'खर जानायाव ईश्वरा जोंखौहाय बोर होदों जोंनि गथ' गथायनि जिबनाव ईश्वरा बोर होदों फोथारनि आबादाव ईश्वरा बोर होदों बेबसाय खालामनायाव ईश्वरा बोर होदों साख्रि मावनायाव जोंखौ ईश्वरा बोर होदों बे ईश्वरनि बोरखौ 370 days नङाब्ला 360 days जों थांनाय बोसोराव जों ईश्वरनि रैखाथिखौ मोनदों जोंबो न'ह आरो बिनि न'खरफोर बायदि अ प्रभु नों जे जोंनि जिबनाव एसेग्राब गाहाम मावबाय थांनाय बोसोराव नोङो जोंनि जिबनाव एसेबां नोङो गाहाम मावबाय आङो धोरोमनिया जाब्लाबो नों आंखौ नागाराखै आङो जेब्ला अलखदाव गोग्लैदोंमोन नोङो आंनि बिनायखौ खोनासंदों मानोना जोंनि ईश्वरा निदानाव थाबनो सहाय खालामनो हाग्रा ईश्वर जोंनि गाबनायाव जोंनि बिनायाव खोनासंग्रा ईश्वर समाव जों मानसि जानायखाय मानसिया मानसिखौ जों मदद खालामनो समाव हाया जायो नाथाय जोंनि ईश्वरा जोंखौ मदद खालामनो हाग्रा ईश्वर बियो गोथां ईश्वर जानायखाय बियो जोंखौ सहाय खालामनो हायो दिनैनि जोंनि चिनामारि बेप्टिस्ट मण्डलिया बे लेभेलाव फैदों बे जाबाय ईश्वरनि बोर बे ईश्वरनि बोरखौ मोननानै जोङो दिनै हेबल बायदि फोरबोनो होगोन न'ह आरो बिनि न'खर बायदि प्रभुनो हामबाय होनायखौ लाबोगोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो दिनै फोरबोनो माबायदि हामबाय होनाय दानखौ मसे जेरैबायदि मसे इजराइल हारिफोरखौ बुंदों फोरबोनि मावनायफोरखौ गोसोखांनानै साफाय सोंदों जोङो फोरबोनि मावनायफोरखौ गोसोखांनानै दिनै जोङो फोरबोनियाव लाबोदों हेबल बायदि गोसो गोथारै जोङो दिनै प्रभुनो ईश्वरनो लाबोदों न'ह आरो बिनि न'खर बायदि जोङो हामबाय होनाय गोसोजों ईश्वरखौ बाख्नायनो दिनै लाबोदों गोसो गोरायै ना ब्रा ब्राजों लाबोदों ना रंजा खुसिजों दिनै जों फोरबोआव लाबोदों जोङो मिथिगौ फोरबोआ बोसोरसेमानि जोंनि मावनाय दांनायाव बेक्तिगत जिबनाव गथ' गथाय फरायनायाव आबाद मावनायाव साख्रि मावनायाव बिजनेस मावनायाव न'खर जिबनाव बिनि रैखाथि बिनि बोर होनाय आरो बिनि अननायखौ जोङो मोनबाय बेखौ जोङो मोननायखाय बे गासैखौबो जों गोसोखांनानै जोङो फोरबोखौ हामबाय होनो नांगौ आङो जेब्लायबो बे बिसयखौ बुंबाय थायो जोङो थेंक्स गिभिंखौ दिनै थेंक्स गिभिं जानायसै दिनै होब्रबनाय बे नङा थेंक्स गिभिंनि थाखाय नेक्स्ट इयारनि 2023 मायथाइनि थेंक्स गिभिंनि थाखाय दिनैनिफ्राय नोंथांमोना जोङो प्लान खालामनांगौ प्रिपेयार जानांगौ जोंनाबो दिनै थेंक्स गिभिं दङ आं दहाय फुङावनो जोंनि होनांगौफोर गासैखौबो होनानै फैनाय जादों आं मा खालायो आंनि टेस्टिमनिखौ आं नोंथांमोननो होग्रोनो सानदों आङो जेब्लायबो ईश्वरनो होनो थाखाय प्लान खालायो नेक्स्ट इयारनि थेंक्स गिभिंनि थाखाय आङो गाबोननिफ्राय बा दिनैनिफ्राय आं सुरु खालामगोन आंहा मोनसे एनभेलप थायो थेंक्स गिभिंनि जेब्लानो फोरबोआ आंनि जिबनाव गाहाम मावबाय आं ईश्वरखौ हामबाय होनो थाखाय बे एनभेलपआव आं फैसा सोना दोनो ईश्वरा जेब्लानो आंनि जिबनाव गाहाम मावबाय ईश्वरखौ हामबाय होनो थाखाय आंनि बे एनभेलपआव आं फैसा सोना दोनो बेबायदि थ्रु आउट द इयार बोसोरसे मानि थेंक्स गिभिंआव हैनो थाखाय आं थाग थियारि जाबाय थायो खालमासिनि थेंक्स गिभिंआव होनो थाखाय आं बोसोरसे मानि थाग थियारि जाबाय थागोन दिनै थेंक्स गिभिं दं माबा लाबोब्रबगोन आंना बिदि नङा आं फुरा प्लान जायो मानोना ईश्वरखौ होनो थाखाय जोङो जेब्लायबो थाग थियारि जानांगौ मानोना ईश्वरनि मावनायखौ जोङो बावनानै थांनो नाङा होननानै मसेया जोंनो फोरोंदों जोङो ईश्वरखौ हामबाय होनो थाखाय
बेखायनो जोङो हामबाय होनाय दिनाव फोरबोनो होनो थाखाय जोङो प्लान खालामनानै प्रिपेयार जानांगौ, थाग थियारि जाबोनो नांगौ। नङाब्ला जेब्ला जोंनि हामबाय होनायनि साना सफैगोन, जोंनि आखायाव फैसा गैया जानो हागौ, आखायाव जोंहा होनो थाया जानो हागौ। बेखायनो जों बोसोरसे मानि जों प्रभुनो होनो थाग थियारि जानो नांगौ। आरो प्रभुनो होनायखौ गासैबो एंगेलनिफ्राय जों प्रभुनो होनो नांगौ। नोंहा मा मा सर्सेसफोर दङ, बे गासैबो सर्सफोरनिफ्राय माइरंनिफ्राय लानानै नोंहा मा मा सर्स दङ, एसे एसेब्लाबो गासैबो सर्सनिफ्राय जों प्रभुनो होनानै हामबाय होनो नांगौ। जोंहा गय बागान दंब्ला गयनि एमाउन्टखौबो एसेब्लाबो जों होनानै हामबाय होनो नांगौ। राबार बागान दंब्ला राबारनि इनकामनिफ्रायबो जों प्रभुखौ होना हामबाय होनो नांगौ। राबार बिफाङा इसोरनिसो, गय बिफाङा इसोरनिसो, साख्रि मावनानै मोननाय बेथना इसोरनिसो, बेबसाय खालामनानै मोननाय फैसाया इनकामा इसोरनिफ्राय मोननाय। गासैबो एंगेलनिफ्राय जों फोरबोखौ हामबाय होनो नांगौ। जोंनि गथ' गथायनि जिबनाव इसोरा मोजां मावदोंब्ला हामबाय होनो थाखाय थाग थियारि खालाम। बेबायदि प्रिपेरेसनजों जों इसोरनि खाथियाव जों फैनो नांगौ। इसोरा रंजा बाजा होग्राखौ अनो। बेखायनो लुकासनि लिरनाय 6:38 बुंदों, हो अब्ला नोंसोरनो होफिननाय जागोन। दिस इज द प्रिन्सिपल अफ बाइबेल। बाइबेलनि फोरोंनाया बेसो, होग्रो अब्ला प्रभुआ जोंनो होयो। प्रभुआ जोंखौ आनजाद नायनो, जोंखौ होनो थाखाय थिनदों। होनाया जाबाय जोंनि कर्तब्य। होनायनि उनाव आशीर्बाद होनाया इसोरनि कर्तब्य। बेखायनो बाइबेला जोंनो बुंदों, नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो होननानै जोंनो थोनहरजानायनि लिरनाय 20:35 फोरोंदों। गोबां समाव जोंनि सेकुलार टार्मब्ला जायहा रिसिभ खालामो बे आशीर्बाद मोनो होननानै जों सानदों। खिन्थु बाइबेलनि फोरोंनाय मथेब्ला जायहा होगोन बेसो आशीर्बाद मोनो, नाजावग्राया नङा, होग्राया आशीर्बाद मोनो। बेखायनो फोरबोनो होनायखौ जोङो नंबां जाबां साननो नाङा। जेब्ला जोङो प्रभुनो होगोन, प्रभुआ जोंनो आशीर्बाद होगोन। जेब्ला जोङो सामसजों होगोन, बियो जोङो गारबाजों होगोन। जेब्ला जोङो गारबाजों होगोन, प्रभुआ जोंनो बेलसाजों होगोन। जेब्ला जोङो बेलसाजों होगोन, प्रभुआ जोंनो ट्रेक्टरजों होगोन। जेब्ला जोङो ट्रेक्टरजों होगोन, प्रभुआ जोंनो डाम्पारजों दिरुनानै होगोन। फोरबोआ जोंनो बोर होनो हाग्रा इसोर। जाय इसोरा जोंनि न'खराव बोर होदों। जों बादि दुखिया बेयाव रावबो गैयामोन जानो हागौ, किन्तु जेब्ला जोंनि न'खरा इसोरनो होनो सोलोंदों, 40 बोसोर सिगांनिफ्रायनो जेब्ला जोंनि न'खरा प्रभुनो होनो सोलोंदों, जों बादि दुखिया न'खरखौ इसोरा नुखांदों। दिनैबो जोङो प्रभुनो होनायखौ सिगाङाव दोननानै आवगायोब्ला इसोरनि ब्लेसिंसआ, आशीर्बादआ जोंनि न'खराव गोग्लैगोन। आरो दिनै नोंथांमोना रंजा खुसि इसोरनो होबाय, बेबायदि होनायखौ इसोरा नाजावो, इसोरा बोर होयो। बेखायनो होनायखौ जों नंबां जाबां साननो नाङा। जेरैबायदि जोङो प्रभुनो होगोन, इसोरा बेबायदि बांसिन डाबल ब्लेसिंसखौ जेब्लायबो दोनो। बेखायनो दिनैनि दिनाव थेंक्सगिभिंनि गेजेरजों इसोरनो जेसेबांनाखि जोङो लाबोबाय, नोंथांमोननि होनाय बायदि इसोरा जोंनि जिबनाव आशीर्बादखौ लाबोगोन। आरो बेबायदिनो फोरबोनि लागाय होफ्लायबाय था। इसोरा जोंनि जिबनाव बांसिननिफ्राय बांसिन आशीर्बाद लाबोगोन। आरो जेब्ला जों इसोरनि आशीर्बादखौ मोनगोन, जोंहा थोयै जानाय नङा। मानोना प्रभुआनो जोंनि लावखार, जोंहा थोआ जाथारनाय नङा। बियो जोंनो जगायगोन आरो जोंखौ नुखांगोन। जेब्ला इसोरनि बोरा जोंनाव फैगोन, जोंनि गथ' गथायफ्रा गेदेर गोलाव जालांगोन। इसोरनि बोरजों बिसोरो गोरों जागोन आरो बे मुलुगाव इसोरखौ समायहोनो हागोन। दिनैनि दिनाव इसोर रावखौ खोनासंनाय साफ्रोमबो इसोरनि फिसाफोरनि जिबनाव गेदेर आशीर्बाद लाबोथोंसै। हामबायसै। आमेन।